बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय जासिहरनाय थाबाय। ससियेल मिडियायाव गोबां दावराव दावसि नुनो मोनगासिनो नङा होमबा रायजोफोर? सानफ्रामबो नाय, सानफ्रामबो नुयो, ससियेल मिडिया खेवबानो खालि भटनि नामाव, इलेक्सननि नामाव दावराव दावसि जानायल' नुयो नङा होमबा रायजोफोर? दिनैबो आं बेरे फुंजानि फेसबुक खेवनाय लोगो लोगो आङो मोनसे भिडिअ नुनो मोनलायबाय। माखासे एबसुनि मावथिगिरिफ्रा सांग्रांथि मेल खुंनायनि नामाव UPPL दोलोनि जानानै भट बिनाय मोनसे भिडिअखौ आं नुनो मोनलायबाय। मा जामारदों सिङाव आरो बबे जायगानि नोंथांमोना मिथियोब्ला कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। आं जायखिया फेसबुकनिफ्राय दैखांना लाबाय बे भिडिअखौ, नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय, बुजिनो मोनगोन मा जामारदों सिङाव। सिगां मोननै स्रें पार्टि गैयामोन, मोननै स्रें पार्टि गैयामोन, स्रें मोननै पार्टि गैयामोन, मोननै स्रें पार्टि गैयामोन। सिगां स्रें मोननै पार्टि गैयामोन, जोङो अकल बिपिएफ भट होनानै होननानै जों बुङाखै, जोङो बिजेपिनि भट होनानै बुंदों। बेखौथ' मिथिगौ, मिथिगोन ना? आरो UPPL होनांगौ होननानै बुंदों, खिन्थु जोङो बिजेपिनि भट होनाङा होननानै बुंदों। जोंथ' मोनसेल' हान्जाखौथ' जों बुङाखै। आदाया दा चार्जआव दंना गैया? एबसुनि बे एबसुनि चार्जआव दंना गैया? आदाया दा एबसुनि चार्जआव दं नामा? आं दा आबसुनि गाहाय नेहाथारि स्टुडेन्ट इउनियना पार्टियाव ओंखारो नामा? स्टुडेन्ट इउनियना मालाबा पार्टियाव ओंखारफैदोंमोन? स्टुडेन्ट इउनियना 1991 मायथाइयाव बै समाव खुनु पार्टि गैयामोन, बै समाव देरहाहोदों आबसुआ खैराबारि खारायगावनिफ्रायबो जिउरामखौ देरहाहोदों। होमबा जों बे सिटुवेसना बेलेगमोन, बे सिटुवेसना बेलेग। नाथुराम बर'खौ देरहाहोदों। आरो दिनैनि सिटुवेसना बेलेग, दिनैनि सिटुवेसनाव मानो बे सिटुवेसना बेलेग। बिटिआर एकर्डखौ नाङा होननानै बुङो, बिटिआर एकर्डखौ जाया होननानै आदाया इयाव दा आदाया एबसुनि जाना फैदों ना दा पार्टिनि नामाव इयाव मिटिं लाफैदों? नङा आदा, एकदम आदा सिम्पल कुइसन आदा एकदम सिम्पल कुइसन नङा आदा, जों सब बाथ्रा मिथिगौ, जों सब बाथ्रा मिथिगौ। नङा आदा, एकदम आदा एकदम सिम्पल कुइसन सब बाथ्रा मिथिगौ जोङो। सिम्पल कुइसन आदाया एबसुनि जानानै इयाव सब मिथिगौ जोङो, रायजोआ सब मिथिगौ, आदाया बुं एबसुनि जाना फैदों ना इयाव पार्टिनि जाना फैदों? बेखौल' बुं। आबसुनि जाना फैदों, आबसुनि जाना मा बाथ्रा बुंफैदों बेयाव? दा थानाय एक्जिस्टिं गभर्नमेन्ट बर'खौनो जोङो सापर्ट लाबोफिननो थाखाय जों सापर्ट खालामदों आरो खैराबारिनिफ्राय धरनि बर'खौ देरहानांगौ होननानै बुंदों। खार'ना बेनो बिटिआर एकर्डआ जोंहा मावफुंजानांगौ। दिनै जोंहा बिटिआर एकर्डआ दाबो आबुङै मावफुंजाया। आं मोनसे बाथ्रा सोंनि, एकदम सिम्पल इमान बुंनो गोनां बाथ्रा दरखार गैया। रायजोआ सबबो मिथिगौ, एसेबां बाथ्रा बुंनो दरखार गैया, नंगौ नङा? सर्ट कुइसन एकदम बेफोरो। दा जों बिपिएफआबो बर' नंगौ, होमबा UPPLआ बर', होमबा नोंसोरो जोंखौ मानो सापर्ट होना जोंनि मानो माबा खालामाखै? बिटिसि एकर्डआ एख' गैया नामा? होमबा बिटिसि एकर्डआ एख' गैया नामा? मा होमबा जों दैगिदिं गाबोननिफ्राय जों दैगिदिं पार्टियाव, UPPL जोंल' मानो गिदिंदों नोंसोर? होमबा थिगानो दङ, जों मानिदों नोंसोरो। बाथ्रा रायलायथारदों सिदा, बाथ्रा रायलायबाय सिदा। 2005आव 2005आव दैमारि बिथांखौ आबसुनिफ्रायनो गिदिंनानै देरहाहोदों। आबसुआ कैसे खामानि हिस्ट्रिखौ मिथिया। लोमस्राव दैमारि बिथांखौ पार्टि गैयालासिनो आबसुआ आबसु खामानि मावनानै देरहाहोदों। नङा आदा, बे नङा, बेफोर सब मिथिगौ, बयबो सब मिथिगौ। जोंहा जोंहा नङा आदा, नङा, जों खोना जोंहा अबजेकसन जेबो गैया, मात्र अबजेकसन जेबो गैया। 10 बोसोर जों आबसुनि थाखाय खामानि हारिनि थाखाय खामानि पार्टियाव मानो बाहायदों होनबा स्कुलखौ? पार्टियाव मानो बाहायदों? पार्टियाव मानो बाहायदों? पार्टि खालामनो फोरोंदों आबसुखौ, मिथिबाय? लोमस्राव दैमारियानो लोमस्राव हाग्रामाया पार्टि खालामनो फोरोंदों। एबसुनि जानाय बे रखम दिहुननाया नङा। मानगोनां जों रायज्लायगोन, एबसु फैनो, लोमस्राव फैनो, रायजोआनो बाजादों बेखौ, रायजोआ बाजादों, रायजोआ नालागासिनो नङा, नालागासिनो नङा।